दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनि सेथि हाबाफारियाव गाहाय दरखं बेखेवगिरि हिसाबै बाहागो लाफैनायनि गेजेरजों नोंथाङा रायजो राजासिम मा खावलायहरदों? दिनै रामफलबिल दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनि जागायजेननाय हाबाफारि 52थि बोसोरसालिया जथुम्मानि दा बेवहाय आंखौहाय गाहाय हाबग्रा लामा मुंख्लं बाग्रांसु मोसाहारि गोसोखां गाहाय हाबग्रा लामाखौ बेखेवनो थाखाय हांख्रायनानै लाबोदों। आं गोजोननाय मोनदों। दखरानि गासै दैदेनगिरि आरो रिसेपसन कमिटिनि दैदेनगिरि बिथांमोननिसिम साबायखर जासिदों जे नुनो मोनदों जे रामफलबिल दखरा दुलाराय बर' फरायसा आफादा गुबुन दखराफोरनिफ्राय एसे साबना हाबनासिन माने हाबाफारि लादों। बिथांमोननि गासै थासारिया जोबोद गाजा गोमजा जादों। बेवहाय लोब लोब माने रायजो राजाफोर इन्टेलेक्सुवेलफ्रा बाहागो लाफैदों। फरायसुला फरायसुलि बिथांमोना बाहागो लाफैदों। बेवहाय भलिबल गेलेनाय आरो काबादि कम्पिटिसन बे मोननै हाबाफारियाबो दंफायो। दा आं साबायखर जासिदों रामफलबिल दखरानि सिङाव थानाय गासै 9 इउनिटफोराबो बोसोरसालिया जथुम्माखौ खुंफुंनानै लाखांजोबनो हाबाय। आरोबाव दिनैहाय सानथामनि हाबाफारिजों रामफलबिल दखरा दुलाराय बर' फरायसा आफादा जोबोर साबना हाबना जोंगा मागा साजायनायनि गेजेरजोंहाय दुलाराय बर' फरायसा आफादखौ गोख्रों खालामनायनि मोनसे थांखिजों गासै बर' हारिनि गासै समाजारि जेंना सोलोंथाइनि जेंना गासै बिथिङावहाय बे जेंनाफोरखौ दिनैनि बे बोसोरसालि जथुम्मायावहाय सावरायनानै बिथांमोना माखासे बिथांखि लागोन आरो 2 बोसोरनि थाखाय जे मावथांखि बेखौ बिथांमोना थांखि आजावगोन आरो मोनसे गोख्रों मावफुं आफाद दाफुंनानै लागोन। आं आसा खालामदों जे रामफलबिल दखरा दुलाराय बर' फरायसा आफादा गोदोनिफ्रायनो गुबुन आन्सलिकफोरनिफ्राय एसे आलादा बा एसे इउनिक मोनसे क्रिएटिभिटिया रामफलबिलाव दं होननानै आङो नुनो मोनदों आरो भबिष्यताव जाथि दानायनि हाबाफारिखौ बिथांमोना गोख्रोङै मावफुंलांनो हागोन आं बेखौ आसा खालामदों। सारा बे समाव नैबे रामफलबिल दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनि जायनाखि सेथि हाबाफारियाव बेखेवगिरि हिसाबै बाहागो लाफैनानै मा बुंनो सानो? दा दिनै बे 19 बा 17 थारिख दिनै रामफलबिल दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनि 52थि बोसोरसालिया जथुम्मा दिनै जागायनाय हाबाफारि सानथामनि प्रग्राम लानानै बे हाबाफारिखौ लानाय जादों। दा बेयाव गिबि हाबाफारि हिसाबै आंखौ जे सेमिनार हल बेखौ बेखेवनो थाखाय बिथांमोना हांख्रायनानै लेंहरदों। बे लेंहरनाय अनुजायै आं दिनै सेमिनार हलखौ आं बेखेवनानै होनाय जाबाय आरो बे सेमिनार हलाव आइजोफोरनि सावरायनाय, ओनसोलनि स्टुडेन्टफोरनि सावरायनाय, थिग बिदिनो समाज बिथिंनि सावरायनाय, आबादारि बिथिंनि सावरायनाय, बे सावरायनाया सेमिनार हलाव जागोन आं जेखौ मिथिदों। दा आङो आसा खालामदों रामफलबिल दखरा दुलाराय बर' फरायसा आफादा बे बोसोरावनो टार्मिनेटिं बिथांमोननि जे बडि गोजाम बडिखौ सिफायनानै गोदान बडि दानाय जागोन। आं आसा खालामदों थांनाय समफ्राव जेरैबायदि राफोद बिजाथि एबा राफोद माने बिथांमोनखौ आफादगिरि नेहाथारि बा बडियाव सोसननानै बिथांमोनहा हाबा मावदोंमोन। नेक्स्ट जे बडि बेबो राफोद बडियानो जागोन बेखिनिखौ आं आसा खालामदों। बाहागो लाफैनायनि गेजेरजों नोंथाङा मा बुंगोन? रामफलबिल आन्चलिक एबसुनि दिनै 52थि जोनोम सान। बे जोनोम सानावहाय दिनै रामफलबिल आन्चलिक एबसुआ सानथामनि हाबाफारि लानानै मेहेरगोनां मोनसे प्रग्राम लादों। बे प्रग्रामनि गेजेरजों आं दिनैहाय जोंनि साफ्रोमबो बर' माहारिनि रायजो राजाफोरखौ सिबिनायजों लोगोसे बयखौबो गाहाम हामलायथि बावहरदों। दिनैनि बे 52थि बोसोरसालिया जानाखि जथुम्मानि हाबाफारि, बे हाबाफारिया गाजा गोमजायैनो जानो थांगासिनो दङ। बेनि गेजेरजों आङो साफ्रोमबो जोंनि बर' माहारिनि मानगोनां रायजो राजाफोरखौ बयखौबो खावलायनो लुबैदों। गोबां बोसोर जोङो एबसुनि आन्दलननिफ्राय आरम्भ खालामनानै बर' माहारिखौ अनसायनाय, बर' माहारिनि सायाव मोजां नोजोर होनानै दिनै बे परिबेसिम जोंखौ लानानै फैनायनि थाखाय आं एबसुनि दैदेनगिरिजों लोगोसे जोंनि बे गोलाव जानाखि
जिउ दावहा बाहागो लाबोनाय एबसुनि जायनाखि मार्टियार्स जाबोनाय जिउ बावबोनाय जोहोलावजोफोरखौ आं आंनि गोसो गोरबोनिफ्राय अननाय आरो सिबिनाय खनसे जासिग्रोयो। रायजो राजाफोरसिम आङो बेखौनो खावलायनो लुबैदों जे गोबां बोसोर आन्दलननि उनावहाय दिनै जों मोनसे मोजां परिबेस एबसुनि नाजानायावनो बर' माहारिया मोननो हादों। बेखायनो बे मोजां परिबेसावहाय जोङो जौगासार जानांगौनि थाखाय जोङो स्ट्रागोलनि गेजेरजों लेखा फरायनाय, बिजनेस, बेफार बानिज्य, आबादारि, समाजारि गासिबो बिथिङाव जाहाथे बर' माहारिया जोङो फिसयनानै थायाबालानो जों आवगायबोयो आरो बर' माहारिखौ जोंनि बर'नि बिफा मानगोनां उपेन्द्रनाथ ब्रह्मनि जानाखि बोसोन बिथांनि जानाखि आसा आरो मिजिं बे आसा आरो मिजिंखौ जाफुंसार होनो थाखाय जोङो बयबो खामानि मावो आरो जोंनि माहारिखौ गोजौआव लांनो थाखाय जोङो जाफुंसार जायो। बेखौनो आङो दिनै बर' माहारिनिसिम आङो खावलायनो लुबैदों। दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि सेथि हाबाफारियाव बाहागो लाफैनानै बेखेवगिरि हिसाबै बाहागो लाफैनायनि गेजेरजों मा खावलायहरगोन रायजो राजाफोरनिसिम? आङो दिनै रामफलबिल आनसलिक दुलाराय बर' फरायसा आफादनि 52 बोसोरसालिया जथुम्मायाव बाहागो लाफैनानै आङो मोजां मोनदों। रायजो राजाफोरखौ खावलायगोन जे जाहाथे बे बोसोरसालिया जथुम्माया मोजाङै मोजां जाफुंसारलाङो आरो बे जथुम्मानि गेजेरजों जे एबसुनि थांखि आरो बिथांखि समाज दानायनि रायजो राजानि मोजां खामानि मावनायाव साक्सेसफुल जायो। क'क्राझार सहरनि गोजोनफुरि गांजेमा बाजारनि उल्था फारसे थानाय आइ आफा BM इनस्टिट्युट अफ पारामेडिक सोलोंसालियाव 2025-26 बोसोरनि थाखाय पारामेडिकेल कर्सफोरनि गोदान मुं थिसननाया सोलिगासिनो दङ। आइ आफा BM इनस्टिट्युट अफ पारामेडिक्सआ भारत सेवक समाजजों गनायथि जानाय आरो गुवाहाटीआव थानाय बान्था आवथायनो हानाय फसंथान ACADICO एकाडेमिनि सिङाव सामलायजानाय गंसे गाहाम सोलोंसालि। आइ आफा BM इनस्टिट्युट अफ पारामेडिक्स सोलोंसालियाव नोंथाङा BSS डिप्ल'मा इन मेडिकेल लेबरेटरी टेक्न'ल'जी, BSS डिप्ल'मा इन अपारेशन थिएटर टेक्न'ल'जी, BSS डिप्ल'मा इन फार्स्ट एड एन्ड पेशेन्ट केयार, एक्स-रे एन्ड इमेजिं टेक्न'ल'जी बायदि आयदाफोरनि सायाव नोंथाङा सोलोंथाय लानो हागोन। लोगोसे सोलोंथाय जोबनायनि उनाव प्लेसमेन्टनि खाबुबो नोंथाङा मोननो हागोन। आइ आफा BM इनस्टिट्युट अफ पारामेडिक्स सोलोंसालियाव जायखिजाया स्ट्रिमजों 12 थाखो उथ्रिसार जानो हानाय फरायसुला फरायसुलिफोरा बे सोलोंथायनि खाबुखौ लानो हागोन। थारैनो नोंथाङा जुदि सावस्रि फाहामथायनि सोलोंथाय लानो गोसो जानानै दङब्ला अब्ला गोबाव खालामाजासे आइ आफा BM इनस्टिट्युट अफ पारामेडिक्स सोलोंसालियाव थाबैनो सुलाद लादो। सुलाद लानो एबा आबुङै मिथिनो थाखाय 9395899391 एबा 8135971844 मबाइल नाम्बाराव फोनांजाब खालामदो।